दायो जोङो साहा दखान रेस्टुरेन्ट दखानफोराव हाबबाय मा आरो बेयो मामानि पेन्डेल बियो नै बेलेग बेलेग पेन्डेल दङ नै बेयाव अबेरालिनि आरो एसे हाबनायसै दं ब्रादारा अबेनि आं सामथाबारिनि हा सामथाबारि बिनिनो सामथाबारि अ सामथाबारिनि ओमफ्राय मिथियाव फरायो नोङो आं क्लास 9 अ नोङो दे होमबा फरायबाय थाय दे गामिसे गैलासो एसे गैथ'लालै हाला खालामना हो बा ल'नायबा डेन्जार माथो माथो ल'ना ब्रा ए बिनोमोन थांफेरग्राया नोंसोरनि पेन्डेल जोंनि पेन्डेल नोंलाय हर थादों ना मा थायाखै आं जाबाय 9 दिन जाबाय आङो बेफोरखौ बनायनायाव फुरा रोंदोंमोन ओमफ्राय नों हर थायाखै थादों नंगौ बेदर संनायफोरखौ खिनांगोन ना नंगौ देथ' मा बेदर संदों जायनि मुला बेनो जायनि मुला बेयावनो जानाय ओंखाम जानाया बे ओंखाम जाग्रा बेयो ओंखाम संनायखौ नायनोसै ओंखाम संनाया बिथि दङ एसिस्टेन्ट नामा एसिस्टेन्ट मा बेदर दंलै दाउ थागोन अमा थागोन ओमफ्राय ओंखाम थागोन आरो दाउ अमा जाद्रायनि थाखाय ना थागोन आरो नंगौ एवखांदों बेदरफोरा बिथाङा आमाया मा संखो दालिनि बियो दालिनि ओंखाम बियो बे दालि आमाया मा मावखो दालि आं दालि संदों आरो नोंथाङालाय आमाया अमा बेदर संदों बर'नि अमा बेदर बियो बर'नि अमा बेदर बियो बर'नि अमा बेदर आरो नै लाब्रा बे लाब्रा नङा लाबोरासो नंगौना लाबोरा मटर आलु फुलकबि गोथाव दाउ बेदरखौ संजेनाखै नै देखायना होनांगोन नोङो सङाखै नै खै केजि बियो मथा मथि बियो 12 केजि दङ 12 केजि दे ब्रादार मोनालाय हर थादोंना थांलाय फैलाय रावबो थायाखै हेलै लदा मोनथालाय सिखा माहानिमोनलै आं बुजियाखै नोंखौ नायनो लिंहरदों लोगो हमनो नोंखौ लिंहरब्रा बिसोरखौ लाहरनांगौ पेन्डाल बनायनि सिङाव दं बिसोरो नै जलफोरा आंथ' बिराद इन्टारेस्ट मोनदों बिसोर जलफोरा बेयाव साबसक्राइबारफोर दङ पुरा पेन्डेल बनायग्रा खस्थ' खालामग्रा बिसोरनो नंगौना बहाथो नंगौ माथो उन्दुबाय थादों नोंसोरलाय नोंखौ नागिरबाय थादोंमोन जोङो माथो उन्दुबाय थादों मेंबाय टेन हाउसनि बे बेलेग बनायग्राया जों ओमफ्राय थाग्राफ्रा जों बेयाव थाग्राफोरा डेलिगेटफोरा इयाव थायो बेयावबो पेन्डेल बनायग्राफोरा थायो जेनेबा बेयाव थायो पेन्डेल बनायग्राफोरा आदानि भिडिअखौ हरदेनाय जोङो हरदेनाय भिडिअखौ नंगौ दे होमबालाय नोंनि साबसक्राइबार बियो दे मा क्लासाव फरायो दे होमबा दे दायो जों बैसिम थांसै जों मा नुगोन बयनि पेन्डेलखौबो जों नायनोसै दे बाय बे मा जायगानि मा गामिनि नंगौ फैलाय दायो जोङो बेनि पेन्डेलाव हाबसिगोन नै नर्थ जामफ्राबारि नंगौ नोंहालाय नोङो बे गामिनि ब्रादारा नों मा मावो
आङो ई-रिक्सा सालायो रिक्सा बेसेबां खामायनो हायो हाजार खामायनाया बिदिनो दे आमायालाय मा खालामदों? ओंखाम संदों दे होमबालाय मा दङ ब्रादार? नै दाउ बेदर माबाखौ आदाखौ दिनै बिराद खोनायाखै नोंखौ बिराद मोजां नुदों दिनै नंगौ मानसिखौलाय नुखागोन कफिया बोरिया होनदा ए मा संखो आदाया अमा बेदराव नों मा होखो बेयाव रुसुन ओमफ्राय आरो सामब्राम ओमफ्राय हाइजें ओमफ्राय पियाज आरो फानलु ओमफ्राय फार्स्टआव मा होखो थाव थाव गरम खालामनानै थाव होबाय आरो जेनेबा उनावनो ब्रादारालाय माथो गोथाव संनो हायो दा गोथाव जादों जाया मिथिबासो मोनबासो नंगौ मिथिसिगोन दालाय नों खामानि मावनाया खैबोसो जाखो बेयाव मण्डलियाव जाबाय 2 बोसोरसो जादों नंगौ दे होमबा जेबो नङा मा संगोन बेयाव दाउ बेदर ओमफ्राय दाउ बेदर मा होगोन थाव होग्रोगोन थाव होनोसै सामब्राम दे होमबालाय होनोसै मस्ला होनोसै नंगौ ओमफ्राय ब्रादार मोनालाय मा संगोन लाब्रायाव मा होखो आलु नङा फार्स्टआव मा होखो थाव होबाय रुसुन हाइजें पियाज ओमफ्राय आरो आरो मस्ला मस्लि होबाय दे जेबो नङा दे नै अमा बेदरा अमा बेदरा गासै खै केजि जाखो सानसेयाव दिनै खै केजि सानसेयाव बेबायदिनो मैया 30सो संनायमोन दां ओमफ्राय दिनै 50 जागोन मानसि बारा जागोन ना गासिबो दिनैलाय दिनै 40-50 हालागै संगोन दे होमबा दाउ दङ आरो बिथिं नंगौ दाउ 15 केजिसो दङ दे जोङो बिनि उनाव बेयाव हाबलायसै बेयाव बैनि बेदराव हाबलायसै जों माने सेनाय सबारनि बियो आरो प्रग्राम जादों प्रग्रामा एसे जादों आरो ब्रादारा भलन्टियारानो नोंलाय खाथियाव थानानै खै बोसोर जाखो भलन्टियार मावनाया देग्लायसो फार्स्ट दे मा जायगानिमोन मा नाममोनलै नोंहा नाम लिराखै देग्लाय मा गैया नामखौ लानांगौबा लिरनानै लानांगौ मा गैया जाबाय अब्ला नों गोमाबाला मा जागोन नामा गैयाबा नाम थानांगोन मा खालामदों ब्रादार मोना ना सेरदों आमायालाय मा मावदों लाब्रा संदों भाय बेलाय मा दाउ रुनाय नोंहालाय ब्रादारा मा संदों अमा बेदर नै नोंथाङा बेयाव खामानि मावनाया खै बोसोर जाखो बेयाव मावनाया आं 20 बोसोरसो जाबाय बिदि बोसोरब्रै 20 बोसोरसो नंगौ देग्लायदों आरो बेयाव माने ओंखाम संग्रा नोंसोरो आलासिफोरनिया माबे बे आलासिफोरनि नङा बेनो आरो बेलाय मा बियो
बियो बे सासो सा साला नायनो सा बियो आरो बैलाय हासबाय आ কি হইলো हासबाय आरो बैलाय बे नों संनाय नोंथाङा नों संनाय नों संनायखौ नायनोसै वाव नों संनाया मासे गोथाव गोथाव सङोब्रा आमायालाय आमाया नों मा संदों दाउ बेदर ओमफ्राय आरो दालि दालि आरो बेयाव मा संगोन लकेल दाउ बेदर संगोन बेयाव दाउ बेदर ओमफ्राय नोङो बेयाव मा होगोन फार्स्टआव आङो बेयाव थाव होबाय ओमफ्राय आरो पियास होबाय आरो काश्मिरि होबाय ओमफ्राय दायो फानलु होगोन फानलु होगोन ओमफ्राय बेनि उनाव दाउ होसिगोन आरो बेदर होगोन दे होमबा बिसोर जाबाय इसोरनि खामानि मावग्रा इसोरनि खामानि मावग्रा बिसोरो नाखौलाय अबेनिफ्राय लाबोनायमोन फुख्रिनि ना मा बायनाय फुख्रियावलाय मबेनिफ्राय फुख्रि मबेयाव बेनि आरो नै ना मालाय मा लेबखो सालाद बनायदो बियो ओमफ्राय बेयाव मा होगोन नोङो नोंथाङा गाजर मटर पियाज आरो बानलु संख्रि बेखौबो बे गासिबो नोंनि गोजा आरो बेलाय माबायदि बेलेग बियो बिबो सालादानो आरो नै बेयाव बेलेग बिखौ जमा होगोन आरो नंगौ दे बेखायनो नोंथाङा मा भलन्टियार भलन्टियार खै बोसोर जागोन नों बे भलन्टियार मावनाया भलन्टियार मावनाया नै दाखालिनिफ्रायसो बेयावहा प्रग्राम जाजेननायनिफ्राय मावनाय जादों आरो दिनै फार्स्ट माने दाखालिनिफ्रायनो दङ आं नंगौ गामियालाय मालै गामियाव नामाबो गैया माथो बटाबारि माथो नामखौनो लिराखै बेयावहा लिरनाय जाथ'वाखै आङो थारमाने दे जेबो नङा बेगबो लादो नै बा फैसा दं नामालाय फैसा थानोबो हानाय नंगौ दे नोंथाङालाय आहाबो नै बेसानो That's why you try to finish your life. But I challenge you, everyone here. If you have Jesus, once you accept Lord Jesus Christ, regulation will begin. Experiencing Him daily. Thank God. I'm 70 years. नोंथाङा भलन्टियारानो मा नायग्रा गारि नायग्रा ना मानसि नायग्रा नोंथाङा मानसि बिदिनो गारिफोरखौ नंगौ नै बिथाङा बेयाव माने बेयाव जाबाय गेरजा बे जाबाय प्रग्रामानो बेयाव जादों आरो पानिबुदिनि पेन्डेल पानिबुदि ना पानिबुदिनि नंगौना नङालै पानिबुदि नङा पानिबुदि पेन्डेला बबे बेनो दा बे नङा नैबे पानिबुदिनि ना माने नायनांगोन ना ओइला पानिबुदि नैबेयाव हाबना नायनोसै साराबो दं माथो थालिथायालाय थायाखै थायबाय होनदों माथो